जाहाथे सहाय खालामो एकाउन्टआव जुदि जाय 10-20 थाखासो नायो बेनो गाहाम आं बिराद दुखु गोलैना दं बिसिनाव 8 बोसोर जाबाय आंबो हाबा खालामदोंमोन गथ' सासे दंमोन आं दा नावनो गोलैना दोङो गथ'आव 6 बोसोर जाबाय हिनजाव लाथांबाय तामुलपुरनिमोन दा रावबो गैया आइ आं दोल'ल मोनसे दुखुनांथाव खौरां बिश्वजित बर'आ 7 बोसोरनिफ्रायनो सिनस्रि बायनानै थाबायनो हायै जानानै दं। तामुलपुर जिल्लानि गरेस्वर हालामनि गुरुमु समबारि गामिनि थागिबि बिमा नलिनी बर'नि फिसाज्ला 28 बोसोर बैसोनि बिश्वजित बर'आ थांनाय 7 बोसोर आगोलाव फांसे नारेंखल बिफांनिफ्राय गोग्लैनानै सिनस्रि बायदोंमोन। बिनि उनाव देहा फाहामसालि जीएमसीआव लाना थांनानै फाहामथाय होदोंमोनब्लाबो नाथाय फाहामनो हायाखै। दुखुथिया नखरा फोरमायनाय बादिब्ला थांनाय गोलाव बोसोराव जा एसे हा दंमोन बेखौ फाननानै सिनस्रि बायनायखौ फाहामथाय होदोंमोनब्लाबो नाथाय फाहामनो हायाखै। बेनि उनाव बिश्वजित बर'खौ मोजां फाहामथायनि थाखाय गोजौ फाहामसालियाव फाहामथाय होनो पाटनायाव लानानै थांनो बिथोन होदोंमोनब्लाबो नाथाय रां रुफानि आंखालनि थाखाय लानानै थांनो हायाखै होननानै फोरमायबावदों दुखुथिया नखरा। बेनिखायनो दुखुथिया नखरा सुबुं अनफावरि रायजो राजा आरो बिटिआरनि सीएम प्रमोद बर'जों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम जा एसे हायो मदद खालामहरनो थाखाय खावलायहरदों। सुबुं अनफावरि रायजो राजा बिथांमोना जा हायो थाइसे थाइनै रांखौ नलिनी बर'नि एकाउन्ट नाम्बार 72900260300276 IRC कड PUNBORRBAGB आव हरना दुखुथिया नखरखौ मदद खालामहरनो हागोन आरो 7099541027 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों आबुङै मिथिनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। जाहाथे सहाय खालामो एकाउन्टआव जुदि जाय 10-20 थाखासो नायो बेनो गाहाम आं बिराद दुखु गोलैना दं बिसिनाव 8 बोसोर जाबाय आंबो हाबा खालामदोंमोन गथ' सासे दंमोन आं दा नावनो गोलैना दोङो गथ'आव 6 बोसोर जाबाय हिनजाव लाथांबाय तामुलपुरनिमोन दा रावबो गैया आइ आं दोल'ल रावबो गैला जा सहाय खालामनाय नावखौ बायलांबाय आंनि फिथि माथो बिक्रि थांबाय मेडिकेल नायनो कारणे जायबो अनसुंथान सोरनाबा माय माय एसे गाहाम जागौमोन सहाय खालामबा आंखौ जि हायो जाय जि हायो सहाय होयो बेनि कारणे आङो मिडियायाव होनाय जाबाय। माबायदि जानाय आङो नारेंखलनिफ्राय गोलैनानै जादों गोलैनानै आं फ्रेक्सार जाना दङ दा 8 बोसोर जालांबाय। ट्रिटमेन्ट लाबाय थादोंमोन दा 3 बोसोर जाबाय लायाखै थाखा फैसा गैया बेनिखायनो लायाखै आरो फैसा बाथि गैया नालाय जानो कारणे खस्थ' आंनो माइरं दैरं बायनो एख'आनो गैया आइयाबो आंखौ बबेबा हाबा मावनो थांबा नाव फुरथि खालामनाय मानसि गैया बेखौ नाव गोलैना दङ। राङा ओरैनो मथा 5-6 लाखसो थांगोन होनना बुंदों आंखौ पाटना मेडिकेलाव रेफार खालामना होदों गुवाहाटीनिफ्राय दा थांनो कारणे जोंनि बर' बिटिसिनि भटार रायजोखौनो आं खुलुमदो जिमान हायो सहाय हर 10-20 थाखा सोनानै आंनो थांनो कारणे आरो बिराद बिपदाव गोलैना दोङो। आंनि नामा बिश्वजित बर' आइनि नामा नलिनी बर' गामिया गुरुमु गरेस्वर थाना गरेस्वर खुलुमबाय आङो जुदि प्रमद बर' सारा बिटिसिनि आंनो जुदि मायाव एसे सहाय खालामो आंखौ बाहेरायाव थांनो कारणे एसे गाहाम मोनगोन आरो बिटि सरकारि नालाय असम सरकारबो बुंबाय आङो सीएम सारखौ हेमन्त बिश्व शर्मा दाङरियाखौबो बुंबाय आङो जुदि मायाव सहाय खालामो। जोंहानि फिसाज्लाया नालेंखर दंफाङाव दाब लोंनो होननानै हाननो उथिदोंमोन आरो उथिनायाव बेनिफ्रायनो गोलैनानै सिङा बायना दङ सा। बेसेबां गोबाव जाखो? 8 बोसोरसो जाबाय। दायो माबोरै ट्रिटमेन्ट होगासिनो? दा ट्रिटमेन्ट माने दा ट्रिटमेन्टआ बिदिनो थाखा फैसा गैयिनि थाखायनो गिदि थाखा फैसा बाय सोरबाफोर रायजोफोरा सहाय होयो नामा होननानै बेखौ मोनबाथाय ट्रिटमेन्ट लागोन होनना सानदोंमोन आरो। आगोलाव ट्रिटमेन्ट होनाङोमोन? आगोलाव ट्रिटमेन्ट होनाय माबा भाङागराव लांनायानो बेनिफ्राय गैया ट्रिटमेन्ट लानाय जायाखै बेनिफ्राय। जायो ओमफ्राय बिथाङा माने सिं बायनानै दङमोन आरो नारेंखल फांनिफ्राय गोलैनानै ओमफ्राय गोदो मेडिकेलावबो लांनो हायाखै दा हाजिरा खामला मावनानै बेसेबां थाखा खामायनानै माबायदि लांगोन ओंखाय रायजो राजा नोंथांमोननि सिगां मोनसेल' खावलायनाय आंनि
गासैबो जाहाथे एसे माबा हेफाजाब होयो माने थाइसे थाइनैबाबो गासैबो सहाय खालामबा हेफाजाब होफाबा मोजां जागौमोन बेखौनो आं रायजो राजा नोंथांमोननिथिं खावलायनाय थाबाय मा गामि गुरमुस समबारि मा मुं ओमफ्राय बिश्वजित बर' न'खराव सोर सोर दङ बिसा दा बिमा आरो बिदिनो आदाया ओमफ्राय हिन्जाव दंमोन बाजै दंमोन ओमफ्राय बाजैया थांबाय दा ओमफ्राय माइनाबो सासे दंमोन लानानै थांबाय दायो मा खावलायनो लुगैदो रायजो राजा आरो सरकारखौ माबाफोर बुंनो सानो नामा नैबे समाव बिटिसिनि सरकार प्रमद बर' साराबो जाहाथे एसे हेफाजाब होयो बिथांखौ मेडिकेलाव लांनो थाखाय ओमफ्राय असम सरकार हेमन्त बिश्व शर्मा सारनिथिंबो बेखौनो खावलायहरो आङो जाहाथे एसे हेफाजाब होयो बिथांखौ जाहाथे थाबैनो जोङो मोजां खालामनो हायो नोंथांमोननिथिं बेखौनो खावलायनाय बावहरबाय आङो जाहाथे सहाय खालामो एकाउन्टआव जुदि जाय 10-20 थाखासो नायो बेनो गाहाम आं बिराद दुखु गोलैना दं बिसिनाव 8 बोसोर जाबाय आंबो हाबा खालामदोंमोन गथ' सासे दङमोन आं दा नावनो गोलैना दोङो गथ'आव 6 बोसोर जाबाय हिन्जाव लाना थांबाय तामुलपुरनिमोन दा रावबो गैया आइ आंदोल' मोनसे दुखुनांथाव खौरां बिश्वजित बर'आ 7 बोसोरनिफ्रायनो सिनस्रि बायनानै थाबायनो हायै जानानै दं तामुलपुर जिल्लानि गरेसर हालामनि गुरुमु समबारि गामिनि थागिबि बिमा नलिनी बर'नि फिसाज्ला 28 बोसोर बैसोनि बिश्वजित बर'आ थांनाय 7 बोसोर आगोलाव फांसे नारेंखल बिफांनिफ्राय गोग्लैनानै सिनस्रि बायदोंमोन बिनि उनाव देहा फाहामसालि जिएमसिआव लाना थांनानै फाहामथाय होदोंमोनब्लाबो नाथाय फाहामनो हायाखै दुखुथिया न'खरा फोरमायनाय बादिब्ला थांनाय गोलाव बोसोराव जा एसे हा दंमोन बेखौ फाननानै सिनस्रि बायनायखौ फाहामथाय होदोंमोनब्लाबो नाथाय फाहामनो हायाखै बेनि उनाव बिश्वजित बर'खौ मोजां फाहामथायनि थाखाय गोजौ फाहामसालियाव फाहामथाय होनो पाटनायाव लानानै थांनो बिथोन होदोंमोनब्लाबो नाथाय रां रुफानि आंखालनि थाखाय लानानै थांनो हायाखै होननानै फोरमायबावदों दुखुथिया न'खरा बेनिखायनो दुखुथिया न'खरा सुबुं अनफावरि रायजो राजा आरो बिटिआरनि सीएम प्रमद बर'जों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम जा एसे हायो मदद खालामहरनो थाखाय खावलायहरदों सुबुं अनफावरि रायजो राजा बिथांमोना जा हायो थाइसे थाइनै रांखौ नलिनी बर'नि एकाउन्ट नाम्बार 7290026030276 IRC कड PUNBORRBAGB आव हरना दुखुथिया न'खरखौ मदद खालामहरनो हागोन आरो 7099541027 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों आबुङै मिथिनो थाखाय खौरां लाहरनो हागोन जाहाथे सहाय खालामो एकाउन्टआव जुदि जाय 10-20 थाखासो नायो बेनो गाहाम आं बिराद दुखु गोलैना दं बिसिनाव 8 बोसोर जाबाय आंबो हाबा खालामदोंमोन गथ' सासे दङमोन आं दा नावनो गोलैना दोङो गथ'आव 6 बोसोर जाबाय हिन्जाव लाना थांबाय तामुलपुरनिमोन दा रावबो गैया आइ आंदोल' रावबो गैला जा खहा खालामनाय नावखौ बायलांलांबाय आंनि फिथि माथो बिग्रि थांबाय मेडिकेल नायनो कारने जायबो अनसुंथान सोरनाबा माय एसे गाहाम जागौमोन खहाय खालामबा आंखौ जि हायो जाय जि खहाय होयो बेनि कारने आङो मिडियायाव होनाय जाबाय माबायदि जानाय आङो नारेंखलनिफ्राय गोलैनानै जादों गोलैनानै आं फ्रेक्सार जाना दङ दा 8 बोसोर जालांबाय ट्रिटमेन्ट लाबाय थादोंमोन दा 3 बोसोर जाबाय लायाखै थाखा फैसा गैया बेनिखायनो लायाखै आरो फैसा बाथि गैया नालाय जानो कारने खस्थ' आंनो माइरं दैरं बायनो एख'आनो गैया आइयाबो आंखौ बबेबा हाबा थांबा नाव फुरथि खालामनाय मानसि गैया बेखौ नाव गोलैना दोङो राङा ओरैनो मथा 5-6 लाखसो थांगोन होनना बुंदों आंखौ पाटना मेडिकेलाव रेफार खालामना होदों गुवाहाटीनिफ्राय दा थांनो कारने जोंनि बर' बिटिसिनि बटा रायजोखौनो आं खुलुमदो जिमान हायो सहाय हर 10-20 थाखा सोनानै आंनो थांनो कारने आरो बिराद बिपदाव गोलैना दोङो आंनि नामा बिश्वजित बर' आइनि नामा नलिनी बर' गामिया गुरमु गरेस्वर थाना गरेस्वर
खुलुमबाय आङो जुदि प्रमद बर' सारा बिटिसिनि आंनो जुदि मायाव एसे सहाय खालामो आंखौ बाहेरायाव थांनो गारनाय एसे गाहाम मोनगोन आरो बिटि सरकारि नालाय अखम सरकारबो बुंबाय आङो श्याम सारखौ हेमन्त बिश्व शर्मा दाङरियाखौबो बुंबाय आङो जुदि मायाव सहाय खालामो जोंहानि फिसाज्लाया नालेंखर दंफाङाव दाब लोंनो होननानै हाननो उथिदोंमोन आरो उथिनायाव इनिफ्रायनो गोलैनानै सिङा बायना दङ सार बेसेबां गोबाव जाखो 8 बोसोरसो जाबाय दायो माबोरै ट्रिटमेन्ट होगासिनो दा टेबने माने दा इया टेबने ना इगिदिनो फैसा थाखा फैसा गैयिनि थाखायनो गिदै थाखा फैसा बाय सोरबाफोर रायजोफोरा सहाय होयो नामा होननानै बेखौ मोनबाथाय टेबने लागोन होनना सानदोंमोन आरो आगोलाव ट्रिटमेन्ट होदों आगोलाव टेबनेट होनाय माबा भाङागराव लांनायानो इनिफ्राय गैया टेबनेट लानाय जायाखै इनिफ्राय जायो ओमफ्राय बे बिथाङा माने सिं बायनानै दोङोमोन आरो नारेंखल फांनिफ्राय गोलैनानै ओमफ्राय गोदो मेडिकेलावबो लांनो हायाखै दा हाजिरा खामला मावनानै बेसेबां थाखा खामायनानै माबायदि लांगोन ओंखाय रायजो राजा नोंथांमोननि सिगां मोनसेल' खावलायनाय आंनि गासैबो जाहाथे एसे माबा हेफाजाब होयो माने थाइसे थाइनैबाबो गासैबो सहाय खालामबा हेफाजाब होबा मोजां जागौमोन बेखौनो आं रायजो राजा नोंथांमोननिथिं खावलायनाय थाबाय मा गामि गुरमुं सोमबारि मा मुं ओमफ्राय बिश्वजित बर' न'खराव सोर सोर दङ बिस्रा दा बिमा आरो बिदिनो आदाया ओमफ्राय हिन्जाव दंमोन बाजै दंमोन ओमफ्राय बाजैया थांबाय दा ओमफ्राय माइनाबो सासे दंमोन लानानै थांबाय दायो मा खावलायनो लुगैदों रायजो राजा आरो सरकारखौ माबाफोर बुंनो सानो नामा नैबे समाव बिटिसिनि सरकार प्रमद बर' साराबो जाहाथे एसे हेफाजाब होयो बिथांखौ मेडिकेलाव लांनो थाखाय ओमफ्राय अखम सरकार हेमन्त बिश्व शर्मा सारनिथिंबो बेखौनो खावलायहरो आङो जाहाथे एसे हेफाजाब होयो बिथांखौ जाहाथे थाबैनो जोङो मोजां खालामनो हायो नोंथांमोननिथिं बेखौनो खावलायनाय बावहरबाय आं जाहाथे सहाय खालामो एकाउन्टआव जुदि जाय 10-20 थाखासो नायो बेनो गाहाम आं बिराद दुखु गोलैना दं बिसिनाव 8 बोसोर जाबाय आंबो हाबा खालामदोंमोन गथ' सासे दङमोन आं दा नावनो गोलैना दोङो गथ'आव 6 बोसोर जाबाय हिन्जाव लाथांबाय तामुलपुरनिमोन दा रावबो गैया आइ आं दोल'ल मोनसे दुखुनांथाव खौरां बिश्वजित बर'आ 7 बोसोरनिफ्रायनो सिनस्रि बायनानै थाबायनो हायै जानानै दं तामुलपुर जिल्लानि गरेसर हालामनि गुरुमु समबारि गामिनि थागिबि बिमा नलिनी बर'नि फिसाज्ला 28 बोसोर बैसोनि बिश्वजित बर'आ थांनाय 7 बोसोर आगोलाव फांसे नारेंखल बिफांनिफ्राय गोग्लैनानै सिनस्रि बायदोंमोन बिनि उनाव देहा फाहामसालि जेएमसिआव लाना थांनानै फाहामथाय होदोंमोनब्लाबो नाथाय फाहामनो हायाखै दुखुथिया नखरा फोरमायनाय बादिब्ला थांनाय गोलाव बोसोराव जा एसे हा दंमोन बेखौ फाननानै सिनस्रि बायनायखौ फाहामथाय होदोंमोनब्लाबो नाथाय फाहामनो हायाखै बेनि उनाव बिश्वजित बर'खौ मोजां फाहामथायनि थाखाय गोजौ फाहामसालियाव फाहामथाय होनो पाटनायाव लानानै थांनो बिथोन होदोंमोनब्लाबो नाथाय रां रुफानि आंखालनि थाखाय लानानै थांनो हायाखै होननानै फोरमायबावदों दुखुथिया नखरा बेनिखायनो दुखुथिया नखरा सुबुं अनफावरि रायजो राजा आरो बिटिआरनि सीएम प्रमद बर'जों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम जा एसे हायो मदद खालामहरनो थाखाय खावलायहरदों सुबुं अनफावरि रायजो राजा बिथांमोना जा हायो थाइसे थाइनै रांखौ नलिनी बर'नि एकाउन्ट नाम्बार 7290026030276 IRC कड PUNBORRBAGB आव हरना दुखुथिया नखरखौ मदद खालामहरनो हागोन आरो 7099541027 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों आबुङै मिथिनो थाखाय खौरां लाहरनो हागोन जाहाथे सहाय खालामो एकाउन्टआव जुदि जाय 10-20 थाखासो नायो बेनो गाहाम आं बिराद दुखु गोलैना दं बिसिनाव 8 बोसोर जाबाय आंबो हाबा खालामदोंमोन गथ' सासे दङमोन आं दा नावनो गोलैना दोङो
गथ'आव 6 बोसोर जाबाय हिन्जाव लाना थांबाय तामुलपुरनिमोन दा रावबो गैया आइ आं दोल'र रावबो गैला जा खहा खालामनाय नावखौ बायलांलांबाय आंनि फिथि माथो बिक्रि थांबाय मेडिकेल नायनो कारने जायबो अनसुंथान सोरनाबा माहाय एसे गाहाम जागौमोन खहा खालामबा आंखो जि हायो जाय जि हायो खहा होयो बेनि कारने आङो मिडियायाव होनाय जाबाय माबायदि जानाय आङो नारेंखलनिफ्राय गोलैनानै जादों गोलैनानै आं फ्रेक्सार जाना दङ दा 8 बोसोर जालांबाय ट्रिटमेन्ट लाबाय थादों दा 3 बोसोर जाबाय लायाखै थाखा फैसा गैया बेनिखायनो लायाखै आरो फैसा बाथि गैया नालाय जानो कारने खस्थ' आंनो माइरं दाइरं बायनो एक'आनो गैया आइयाबो आंखौ बबेबा हाबा थांबा नाव फुरथि खालामनाय मानसि गैया बेखिनि नाव गोलैना दङ रां थांगोन राङा ओरैनो मथा 5-6 लाखसो थांगोन होनना बुंदों आंखो पाटना मेडिकेलाव रेफार खालामना होदों गुवाहाटीनिफ्राय दा थांनो कारने जोंनि बर' बिटिसिनि बटा रायजोखौनो आं खुलुमदो जिमान हायो सहाय हर 10-20 थाखा सोनानै आंनो थांनो कारने आरो बिराद बिपदाव गोलैना दङ आंनि नामा बिश्वजित बर' आइनि नामा नलनि बर' गामिया गुरमु गरेस्वर थाना गरेस्वर खुलुमबाय आङो जुदि प्रमद बर' सारा बिटिसिनि आंनो जुदि मायाव एसे सहाय खालामो आंखौ बाहेरायाव थांनो कारने एसे गाहाम मोनगोन आरो बिटि सरकारि नालाय असम सरकारबो बुंबाय आङो श्याम सारखौ हेमन्त बिश्व शर्मा दाङरियाखौबो बुंबाय आङो जुदि मायाव सहाय खालामो जोंहानि फिसाज्लाया नालेंखर दंफाङाव या दाब लोंनो होननानै हाननो उथिदोंमोन आरो उथिनायाव इनिफ्रायनो गोलैनानै सिङा बायना दङ सार बेसेबां गोबाव जाखो 8 बोसोरसो जाबाय दायो माबोरै ट्रिटमेन्ट होगासिनो दा टेबने माने दा इया टेबनेना इगिदिनो थाखा फैसा गैयिनि थाखायनो गिदि थाखा फैसा बाय सोरबाफोर रायजोफोरा सहाय होयो नामा होननानै बेखौ मोनबाथाय टेबने लागोन होनना सानदोंमोन आरो आगोलाव ट्रिटमेन्ट होनो नामा आगोलाव टेबनेट होनाय माबा भाङागराव लांनायानो इनिफ्राय गैया टेबनेट लानाय जायाखै इनिफ्राय जायो ओमफ्राय बे बिथाङा माने सिं बायनानै दोङोमोन आरो नारेंखल फांनिफ्राय गोलैनानै ओमफ्राय गोदो मेडिकेलावबो लांनो हायाखै दा हाजिरा खामला मावनानै बेसेबां थाखा खामायनानै माबायदि लांगोन ओंखाय रायजो राजा नोंथांमोननि सिगां मोनसेल' खावलायनाय आंनि गासैबो जाहाथे एसे माबा हेफाजाब होयो माने थाइसे थाइनैबाबो गासैबो सहाय खालामबा हेफाजाब होबा मोजां जागौमोन बेखौनो आं रायजो राजा नोंथांमोननिथिं खावलायनाय थाबाय मा गामि गुरमु समबारि मा मुं ओमफ्राय बिश्वजित बर' न'खराव सोर सोर दङ बिसा दा बिमा आरो बिदिनो आदाया ओमफ्राय हिन्जाव दंमोन बाजै दंमोन ओमफ्राय बाजैया थांबाय दा ओमफ्राय माइनाबो सासे दंमोन